Assam से देग्राया पहा सोलोगन जोङो थांबाय दङ बड'लेण्डआव थाबैनो लोगो मोनगोन बयखौ आंनि फेसबुक रिल्सआवहाय नैबे बिथांखौ नुबाय थायोमोन स' बिथांनि नामा बेसेबा गोबाव जाबायमोन बे गुजरातनि मेडिकेलाव जब मावनाया हेलो लोगोफोर वेलकाम बेक टु माय अनदार ब्लग स' लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैफिनबावबाय जोङो स' लोगोफोर भिडिअआनो जाहैबाय गोखाजों आंजों दायो दंफैयो दसे गार्डेनाव बेरायफैदोंमोन मानो होनबा जोङो न'आव थांसिगोन ना स' बेनि थाखायनो माने जोङो स्राय खनसे बेरायफैबावबाय आरोना मेडिकेल एरिया साइडआवहाय लोगोसे जोंहा गुजरातनि लोगो दङ नामा तानबीर भाई स' नायनो हागोन आसाम से देग्राया पहा स' लोगोफोर बियो जोंनि गुजरातनि लोगो आरोना जोंनि बेस्ट फ्रेन्ड तारमाने बेखौ जोङो बेरायनो फैनायावहाय लोगो मोनबाय ज'यैनो जेरै बेराय दसे माने थांसिगोन ना स' लोगोफोर जोंथ' बड'लेण्डआव मोनहैथारसिगोन आसामावहाय स' बेसेबा गोबाव जाबायमोन गुजरातआव थानाया मिनिमाम 6.5 बोसोर जाबाय लोगोफोर गुजरातआव ओमफ्राय दा न'आव थांसिगोनखाय बिराद एक्साइटेड माने मालासो मोनहैगोन जागासिनो आरोना जोङो न'आवहाय स' लोगोफोर थांबाथाय ना ओरैबायदि बेरायगोन स' जों सानैयासो मिथिसिगौ आरोना नोंसोरो गोबां मानसिफ्रा सोरबा आंनि फेसबुक रिल्सआवहाय नैबे बिथांखौ नुबाय थायोमोन स' बिथांनि नामा गोखा नार्जारी स' गावसिनिथिं गोबां मानसिफ्रा गोखा होनबासो मिथियो बिनि रेल नामा सुरा सयगारि आरोना ओमफ्राय गामियावहाय गोखा होनबासो बुजियो ओमफ्राय आंनि गोबां मानसिफ्राबो फेसबुकफ्राव सोंहरग्रा जाबाय स' नोंनि गोखा लोगोआ बहा थांखो स' गोखा लोगोआ नैबेनोमोन दिनै आं माने आंनि इउटुबाव लाबोबाय ओमफ्राय आंथ' दाख्लै बेरायनो थांदोंमोन ना बेस्राखौ गारना थांदोंमोन आङो हारसिं डिउटि मावबाय थादों बियो ओमफ्राय आंहानो हारसिं बेरायनो थांदोंमोन आरो लांफायाखै बेखौ स' अन्थ'बाथ'नो रुमाव थाबाय स' लोगोफोर एक्सुवेलि आङो 1 थारिखनिफ्रायनो सुटि लादों ओमफ्राय गोबां बिदिनो गुजरातनि जायगा बेरायबाय सुरात गुजरातआवबो थांदोंमोन दुमार्चआवहाय ओमफ्राय आरो बेजों लोगोसे दुमार्चनिफ्राय फैनानै आङो बड'द्रायावहाय लोगोफोरजों आरोबाव हरसे थादों बिनि उनावसो रुमाव सफैदों आङो रुमावहाय 10 थारिखआव सफैदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दा रुमाव ओरैनो दङ दा मैया मोनायावबो दसे बेरायहैदोंमोन स' आं नोंसोरनो भिडिअखौ होखादों आरो बेजों लोगोसे जोंहा आरोबाव सासे गुजराती फ्रेन्ड लोगो मोनबावबाय नै सासेबाव लोगोफोर क्या नाम है भाई का युगेश भाई स' लोगोफोर बिथांनि नामा युगेश भाई मानो होनबा बिथाङा गोदानसो बेयावहाय आंथ' गोदानसो नुदों माने दिनैसो फार्स्ट नुदों आरोना सिगां माने नुबाय थायाखै ओमफ्राय दानि जे नोंसोरनो आं देखायदोंमोन बेखौ माने आं सिगांनिफ्रायनो सिनायखायो आरो स' दानि फैनाया गोदान स' लोगोफोर आङो नोंसोरखौ ना न'आव थांबाथाय गोबां आंनि साबसक्राइबार लोगोफोर फल'वार्स लोगोफोर आङो सम सम नोंसोरखौ आं लोगो हमबाय थागोन स' नोंसोरबो आंखौ लेंहरबानो जाबाय नोंसोरनि जायगाफ्राव आङो थांगोन आरोना नोंसोरखौ लोगो हमनो लोगोफोर आरो दाबाव लोगोफोर बैसागुआवहाय बावखुंग्रियाव लोगो हमनो दाबाव स' जोङो बिथांजों आंजोंनो थांखागोन बावखुंग्रियावबो थांखागोन दा औ थांखागोन माने गोखाजों आंजों थांगोन आरोना लोगोफोर बावखुंग्रियावहाय बेयावनो नोंसोरखौ आङो गोबां लोगोफोरखौ लोगो हमनाय जागोन आरो आं बानचान्स नोंथांमोनखौ सिनायस्लाबाबाबो स' नोंथांमोना गाज्रि मोननाङा नोंसोर आंखौ माथो होबानो जाबाय आंनि नामा बलराम बसुमतारी एक्सुवेलि आंनि इउटुब चेनेलनि नामा BM राइडार स' नोंथांमोना BM राइडार होनना गाबज्रिब्लाबो जागोन आरोना आंखौ लोगोफोर ओमफ्राय आङो नोंसोरखौ लोगो हमगोन रायलायगोन बिदिनो ओमफ्राय आङो बावखुंग्रियावहाय थांनो होननानै बिराद एक्साइटेडखा एबार फैबाय थानाय नैबे गोदान बोसोर बैसागु फैगोन ना आं माने अब्ला थांगोन आरोना लोगोफोर बावखुंग्रियाव एकदम एक्साइटेड लोगोफोर गोबां मानसिफ्रा लैहोर थाङोना स' आंबो लोगोफोरजों लैहोर थांगोन आरोना लोगोफोर बिराद एक्साइटेड ओमफ्राय लोगोफोर गोसो मोनसे बेरायफैदोंमोन नै मेडिकेला एकदम बिराद गोलाव बेसेबा गोबाव जाबायमोन बे गुजरातनि मेडिकेलाव जब मावनाया नाथाय जोङो बेखौ फुरा लाइफनि थाखाय बेखौ जोङो गारनानै थांसिगोन एकदम दुखुनांथाव गोबां मानसिफ्रा आंखौ मिस खालामगासिनो नोङो थांबाथाय फैफिननाय नंला होननानै एकदम दुखुनांथाव आरोना लोगोफोर देनां आं फैफिननो हागौ बेरायनो जब मावनो फैया आरोना बेरायनोसो फैगोन माने गोबां लोगोफोर दंना आं बिसोरखौ लोगो हमफैगोन आरोना लोगोफोर स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन जोङो थांबाय दङ बड'लेण्डआव थाबैनो लोगो मोनगोन बयखौबो स' आइ लाभ इउ लोगोफोर थेंक इउ